Này Josie này bal, mama ni bahagiku dabai mamku. Atau mama, atau sana. Oleh pujuk. Nah. Ibal, apa ini bahagiku jaga na le mama yang mamku na. Pide mama pide. Apa ini bahagiku jabai mam. Ada, sabai. Sabai. Ibal anehniku jagan na. Ibal anehniku jagan na le mama. Ibal anehniku jasigan. Mama ya anehniku dah dubai. Hello. Ande. Mama deh. Dadah. Hana. Aneh mama manku dadah hana. Dadah ande mama. Dadah. बेफोर माने आं न'आव थानाय समाव माने सल'फोर दामबा मामाया बिराद मोसायो आरोना ससे भिडिअ दङ न'आव थानाय समाव बिजों आं मा खालामा बेफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना मामाखौ गोसोखांनानैहाय मामा सोरखौ बायबाय होदों दे जसलिन दादा cuma Tidak. Dadah. जों गामि बेरायदों ना मामा? मामा. सोना. आबैदो बामजादों नोङो? थाब माथो रोंनांगौ ना मामा? Suruh. फिर से. Mama फिर से deh deh sono ngorok nang mama gaya lago goga mendeng Jocelyn aku goga mendeng na mama Jocelyn kita malah tendang mama mama tunggu lu Ay. Ay, dugi mari. Biyo आंनि मा जसलिना सल' दामना दोनबा बा सल' खनबा बिराद मोसायो खुसि जायो आरोना माखो आरो आंखौ होनबा बिमाखौबो नाङा आरो बिनो बिराद फुरथि खालामो बियो माबायदि नुवाखै नायदो लोगोफोर बिदो बाजानो मोनबा एकदम मोसागोन ओमफ्राय मबाइल लानानै नुबा बे बिराद माने मबाइलजोंल' जोंजों नायनानै मिनिगोन बायदिसिना खालामगोन आरोना आं जा गोसोखांदों बेखायनो माने मामादो थानाय समाव जा एसे टाइम होदों आं बेनो भिडिअफोर बानायदों बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनदो दिनै ओंखामबो एसे जाहांबाय आरो बे दाना ओरैनो गरफा गरनै ओंखाम जायो आरो माने दा जिरायनोबो रोंबाय मानबायनो रोंबाय ओमफ्राय एसे गसंखाङो आरोना बिराद फुरथि खालामो इन्स्टा भिडिअ बानायनांगौ जि मा खालामगोन आरो बियो दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर आं जास्ट मामानि भिडिअ क्लिप्सफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना